हेलो फ्रेंड्स, माब्रै दङ नोंथांमोना? आसा खालामो नोंथांमोना गसाइनि अननायाव जोबोद मोजाङैनो दङ। आंबो दा बर्तमान मोजाङैनो दङ। जेरै जों गासैबो मिथिगौ जोंनि चेनेलनि थाखाय जोङो इन्ट्र बाहायो आरो बै इन्ट्रआव जोङो जोंनि चेनेलनि लग'खौ बाहायो। नाथाय नोंथाङा जुदि दासिमबो चेनेलनि लग' बानायाखै आरो बानायनो होननानै सानगासिनो दङ, अब्ला सिन्था दाखालाम, नोंथांनि साननाया दिनै गां फुवारसिगोन। खुलुमबाय, आंनि मुङा रमेन टेक्निकल बर्डआव आं नोंथांखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन गंसे मबाइलावनो जोंनि इन्ट्र'नि थाखाय चेनेल लग'खौ माबोरै बानायनाय जायो। नंगौ लोगो, नोंथाङा थारखौनो खोनादों। बे खामानिनि थाखाय नोंथांनो मोननै मबाइल एप्लिकेशननि गोनां जागोन। नम्बर 1 पिक्सार्ट, नम्बर 2 पिक्सेल लेब। नोंथाङा जेबो सिन्था दा खालाम, बेखौ नोंथाङा प्ले स्ट'रावनो मोनगोन। नाथाय जागायनायनि आगोल आं नोंथांनो मोनसे खोथा फोरमायनाया आंनि बिबान जे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब सोदोबखौ नोंथाङा थुनानै आंखौ थुलुंगा होनो हायो। आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै नोंथाङा आंनि गोदान भिडिअनि मेसेजखौ नोंथाङा मोननो हायो। थ' फैदो लोगोफोर, जोङो बिरलांदोंनि स्क्रिन फारसे। फार्स्ट अफ अल जों पिक्सारखौ खुलिगोन। दा प्लास सिम्बलाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे एडिटआव थुगोन। बेकग्राउन्ड जों सायख'गोन, बेकग्राउन्डआव थुनानै होबाय। बेनि उनाव जों नैबे वाइट कालार लागोन जोङो। अब्ला जोङो जोंनि बेकग्राउन्डखौ वाइट कालार सायख'बाय। दानिया जोङो सिङाव खायसे अपसनफोर नुदों, बेयाव जोङो नैबे टेक्स्ट होननाय अपसनाव थुनानै होगोन। बेयाव आं लिरगोन, आंखौ लिरगोन। बे टिक सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया जों बेनि कालारखौ होगोन, कालारखौ सायख'गोन। आं गोसोम होगोन। अलपमान जों गिदिर खालामनानै लाबाय, फारसेथिंजाय लाबोनानै लाबाय। नैबे टिक सिम्बलाव जोङो थुनानै होगोन। दानिया जों बेवहाय मोनसे टेक्स्ट लिरबावगोन। बे टेक्स्ट अपसनाव थांगोन। एबार आं लिरगोन बि, टिक सिम्बलाव थुनानै होगोन। कालार सायख'गोन। एबार आं गोसोमखौ सायख'गोन। बेनि उनाव जों बेखौ अलपमान एडजास्ट खालामनानै लागोन। बेबायदि एडजास्ट खालामबाय। दानिया आङो नैबे टिक सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया जों बेखौ स्टाइल खालामनो थाखाय जोङो बेखौ खालामना लागोन। बेनि थाखाय नोंथाङा सिङाव नैबे द्र अपसनाव थांगोन। नैबे अपसनाव थुगोन। गुफुर कालारखौ सेलेक्ट खालामगोन। अके सिम्बलाव थुनानै होगोन। नैबे अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। स्कुवेरखौ सेलेक्ट खालामगोन। फिल होनाय अपसनाव थुनानै होगोन। अके थुगोन। दानिया जों बेखौ दांख्लाबगोन। बेबायदि दांख्लाबबाय, बेयाव थुनानै होगोन जों। दानिया जों बेखौबो दांख्लाबबावगोन। बेबायदि दांख्लाबबाय आङो। बेनि उनाव नैबेयावहाय थुनानै होबानो बेबायदि जाबाय। दानिया नैबे गेजेराव मोनसे बोना लाबावगोन। अब्ला बेबायदि खालामबाय। दानिया आङो नैबे गेजेरनि कालारखौ बेलेग होगोन। बेखौ होनो थाखाय जोङो मा खालामगोन, बेयाव थांफिनगोन। गोमो कालारखौ सेलेक्ट खालामगोन। बेनि उनाव अकेआव थुनानै होगोन। नैबे अपसनाव थांलायगोन जोङो। बेयाव स्कुवेरा दंखायो, फिलाबो दंखायो, अब्ला बेयाव अके थुनानै होगोन। दानिया जों नैबेयाव थांगोन। दानिया जोङो नैबे अपसनाव थुनानै होगोन। बेयाव नर्मेल दोङो, जोङो नैबे स्क्रिन होनाय अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव जों बेयावनो थुफिनगोन। दानिया जों बेवहाय बोनानै होगोन। अब्ला आं नैबे बिखौ कमप्लिटलि बेबायदि खालामना होबाय। दानिया आं नैबेखौबो गोमो खालामगोन। अब्ला जोंना अलमस्ट जाबाय। दानिया जों नैबे अके सिम्बलाव थुनानै होबाय। दानिया जों बेयाव मोनसे सोदोब लिरबावगोन। बेनि थाखाय जोङो टेक्स्ट अपसनाव थांगोन जोङो। बे टेक्स्ट अपसनाव जों थुनानै होगोन। आं बेवहाय लिरगोन, टेक्निकेल सोदोब लिरगोन। आं नैबे टिक सिनाव थुनानै होबाय। दानिया बेनि कालारखौ जोङो गोसोम खालामना लागोन। बेनिखायनो कालार अपसनाव थुगोन। बेवहाय गोसोमखौ सायख'गोन। दानिया बेखौ अलपमान जोङो बुफ्लावगोन। अब्ला जों बेबायदिहाय लिरबाय। बेनि उनाव जों नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया सिङाव मोनसे जों रिबन बोगोन। बोनो थाखाय जोङो सिङाव द्र अपसनाव थांगोन। दानिया जों नैबेयाव थुनानै कालार सायख'गोन। आं कालारखौ बेवहाय गोमो होगोन। गोमो होबाय। टिक सिनाव थुनानै होबाय। दा बेवहाय थांबावगोन आङो। बेवहाय स्कुवेरखौ सेलेक्ट खालामगोन। फिल अपसनाव थुगोन। अके अपसनाव थुगोन। दानिया सिङाव रिबनखौ बोनानै होगोन आं। बेबायदि बोनानै होबाय। बेनि उनाव आं बाहेरायाव थुगारना होगोन। दानिया जों बेखौ अलपमान स्टाइलिश खालामबावनो थाखाय नैबेखौ दानस्लिबगोन। दानस्लिबनो थाखाय
नैबे कालार अपसनाव थांगोन जोङो बेवहाय गुफुर सायख'गोन टिक सिम्बलाव थुनानै होगोन बेवहाय थांगोन जोङो बेवहाय स्कुवेरा दंखायो बे दंखायो दानिया जों बेवहाय अके थुनानै होगोन दानिया जों बेवहाय दानख्लाबनो थाखाय आं बेबायदि बोबाय बेबायदि फिदिंनानै होबाय जोङो बेबायदि जाबाय दानिया सायाव थुनानै होबाय एगेन इजाबो जों मा खालामगोन दानस्लिबगोन जोङो थ'ब्ला बिजाबो जोङो बेबायदि दानस्लिबगोन जोङो दानस्लिबनो थाखाय बेबायदि सेरा खालामनानै लाबाय अके जाबाय दानिया जों बाहेरायाव थुना होगोन अके जाबाय दानिया जों नैबेवहाय सोदोब लिरगोन लिरनायनि आगोल आगोल जों नैबेयाव अके थुनानै होगोन बेबायदि जाबाय दानिया जों बेवहाय सोदोब लिरगोन लिरनो थाखाय जों टेक्स्ट अपसनाव थांगोन बेहाय आं लिरगोन बड' बानानगोन बड' टिक सिम्बलाव थुनानै होगोन कालारखौ सायख'गोन बेवहाय कालार अपसनाव थुगोन बेहाय आं गोसोम सायख'गोन अब्ला बेवहाय गोसोमाव थुनानै होबाय दानिया बेखौ जोङो सिङाव लानानै फैगोन बेबायदि फज'नानै होगोन जों बेनि उनाव जों नैबे अके सिम्बलाव टिक सिम्बलाव थुनानै होगोन अब्ला जोंनिया अलमस्ट रेडि जाबाय दानिया जों बेखौ जों सेभ खालामना लानोसै सेभ खालामनो थाखाय नैबे थुना होगोन नोंथाङा बेवहाय गेलारियाव सेभ खालामगोन जों अब्ला बे गेलारियाव सेभ जानानै थाबाय दानिया जों न'मोन खनसे बेक खालामफिनगोन दानिया जों मा खालामगोन बेनि सोरगिदिं जाय सार्कोल होनो थाखाय नोंथाङा नैबे ड्र अपसनाव थुनानै होगोन बेनि उनाव बेवहाय कालार सायख'गोन हमनानै लाबा आं बेवहाय ब्लु कालारखौ होगोन अके थुनानै होगोन बेनि उनाव नैबेयाव थुगोन बेवहाय आं नैबे सार्कोलखौ लागोन दानिया जोङो अके सिम्बलाव थुना होगोन अब्ला बेवहाय बेबायदि बोनो नाजागोन आङो बेबायदि होबाय दानिया अके सिम्बलाव थुनानै होगोन दानिया आं बेवहाय मोनसे बोबावगोन आङो थ' बोनो थाखाय एगेन ड्र'आव थांलायबाय बेवहाय दहायनि बादि कालारखौ सेलेक्ट खालामबाय टिकआव थुनानै होबाय येस बेयाव सार्कोलानो दंखायो बेनि उनाव अकेआव थुनानै होगोन दानिया बेनि सायाव मोनसे बेबायदिनो बोलायबाय बेबायदिहाय मोजाङै एडजास्ट खालामनानै होगोन बेबायदि जाबाय दानिया जों नैबेवहाय थुनानै होगोन थ'ब्ला अलमस्ट जोंनिया फिनिश जाबाय दानिया जों मा खालामगोन बेवहाय थुनानै बेखौ सेभ खालामनानै लागोन गेलारियाव थुनानै होगोन अब्ला बियो गेलारियाव थांनानै सेभ जाहैबाय अके दानिया जों बेखौ दाननानै होगोन दानिया जों गुबुन मोनसे एप्स खुलिगोन बेनि मुङा जाबाय नैबेयो पिक्सेल दानिया जों पिक्सेल लेबाव थुनानै होगोन थ' बेवहाय आं नैबेखौ डिलिट खालामनो थाखाय नैबे डिलिट अपसनाव थुनानै लागोन अकेआव थुनानै होगोन दानिया आं नैबे कालारखौ ट्रेन्सपारेन्ट होगोन बेनि थाखाय आं बेवहाय थुनानै लागोन थ' बेवहाय नैबे ट्रेन्सपारेन्ट अपसन फैदों बेवहाय थुनानै लाग्रोगोन अब्ला नुनो मोनदों जोंनि बेकग्राउन्ड कालारा ट्रेन्सपारेन्ट जाबाय दानिया जों दानि बैसो बानायनाय चेनेल आइकनखौ जोङो नैबे प्लास सिम्बलाव थुनानै बेखौ इम्पर्ट खालामनानै लागोन बबेयाव दङमोन जोंना गेलारियाव दंमोन बेखायनो फ्रम गेलारि बेवहाय थुनानै होगोन जोङो दानिया जोङो सिङाव थांगोन थ' बेबायदि थांबाय अब्ला नैबे गेलारि अपसन ओंखारबाय बेयाव थुनानै होगोन दानिया जोङो पिक्सार्टआव दानि बैसो बानायदोंमोन नैबेमोन अब्ला बेवहाय जों थुनानै होगोन थ' बेवहाय नै दानि बैसो जों बेखौ बानायदोंमोन सेलेक्ट खालामबाय अब्ला बेबायदि जाबाय दानिया जों मा खालामगोन जोङो नैबेनि जों बाहेरनिखौ नाङा थ' बेखायनो जोङो नैबे बाहेरखौ जों दाननानै लागोन बेनि थाखाय नोंथाङा नैबे सिङाव गल आकार अपसन नुनो मोनदों नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन अब्ला नुनाय लोगो लोगोनो बे मा जागोन बेबायदि गल शेपनि जागोन दानिया जों बेखौ फिसा खालामनानै होगोन जाहाथे बाहेरनि गुफुरा दाननाय थाङो अब्ला जों बेबायदिहाय खालामनानै लाबाय अब्ला जाबाय दानिया जों मा खालामगोन दानिया जोङो नैबे टिक सिम्बलाव थुनानै होगोन अब्ला जोंनिया बेबायदि जाबाय दानिया जों बेखौ गेजेराव लाबोनानै लागोन अलमस्ट जाबाय जोंनिया दानिया जों बेखौ सेभ खालामगोन सेभ खालामनो थाखाय नोंथाङा नैबेयाव थांगोन दानिया बहा सेभ खालामनो नोंथाङा नैबे सेभ एज इमेज बे इमेजखौ जोङो सेभ खालामनानै लागोन अब्ला बेवहाय आं थुनानै होबाय हाय होननायखौ नोंथाङा सेलेक्ट खालामगोन बेनि नोंथाङा सेभ टु गेलारियाव थुनानै होब्लानो बेयो गेलारियाव सेभ जानानै थागोन थ' आसा खालामो अब्ला आंनि बायदि टेक्निकेल बड' बायदि माबोरैहाय नोंथाङा चेनेल आइकन बानायो बेखौ बुजि मोनबाय